रुमा बेनोमोन लोगोफोर आं थानाय रुमा नै इथिंजाय बाथरुम दा आङो सेरापुन्जिसिम हान्थिलांनोसै गारि हमखाबाय राजिब आं आरो बेनि हिन्जाव रायलायबाय थाबानो जाबाय नोंथांमोना आं देखायलांबाय थागोन नोंथांमोननो चेरापुन्जियाव मा मा जायगा दङ बेखौ आङो दिनै कमप्लिटलि नोंथांमोननो देखायलांनो थाखाय नाजागोन नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय फैदो बिदिबा स्टार्ट खालामलांदिनि सेरापुन्जियाव हान्थिलांनोसै दिनै नै बिथिंजाय नाय बिल्डिं बानायगासिनो दङ सेरापुन्जियाव जोङो दा हान्थिलांनोसै नै राजिबा गारि बिगोमाजों रायलायगासिनो दङ नैबेयावनो हर थादोंमोन जोङो आलपाइन कन्टिनेन्टेल बे हटेलाव वान नाइट थाबाय जोङो हान्थिलांनोसै सेरापुन्जियाव फैदो दे गाखोदो नै ओरैजाय नै फैदो दा जोङो फार्स्टआव नैबे एलिफेन्ट फल्सआव हाबफैग्रोबाय टिकेटनि दामा गोबां होननानै बुंदों 100 थाखानो सासेयावनो बेसे होनदों सासेयाव 100 100नो सासेयाव नैबेनो गेटआ फार्स्ट टाइम दे आङो दिनैबो नैबे एलिफेन्ट फल्सआव हाबफैनाया दङ ना फैसा नाम बताइए सर राजीव हाँ थिगानो दङ ना सौफैबाय एलिफेन्ट फल्सआव दा जोङो नायहैनोसै माबायदि एलिफेन्ट फल्सआ कन्टेक्ट नाम्बारखौ लादोंना लायाखै लाखादों ना जोङो नै एलिफेन्ट फल्सआव हाबलांनोसै गोबां गारि दङ नै इथिंजाय दखानबो दङ नैबेनो मेन गेटआ एलिफेन्ट फल्सनि ओरैजाय नै खासि ड्रेस गाननानै फट'शुट खालामगासिनो दङ नै नोंथांमोना नैयावनो ड्रेसखौ गानगासिनो दङ फुरा बेयाव सोब ड्रेस गानगासिनो दङ फुङावनो मान मानसि नै बिराद निजोम जायगा नैबे एलिफेन्ट फल्सआबो नायबानो जाबाय नै नोंथांमोना एकदम थान्दा आरो जायगाया गोबां मानसिफ्रानो बेयावहाय फुरा माने केमेरा लानानै फट'शुट खालामनो फैयो नै नाय नोंथांमोना बा दैया माबायदि गोग्लैबोदों नै नायहर आङो देखायलांगासिनो नोंथांमोननो नै बेनो एलिफेन्ट फल्सआ ओरैबायदि मोजां गोग्लैबोखादों नै बेसेबांबा गोजौनिफ्राय केमेरायाव नोंथांमोना गाहाय नुदों जानो हागौ खिन्थु बिराद गोजौ बे जायगाया नै बिथिंबो जिरायनो हानाय केपासिटि खालामनानै होदों बेसेबांबा गोजौआव दङ जोङो
मानसिफोर नायनानै फैबाय गाहायाव। बा मासे निजोम थान्दालै जायगायालाय। बेनो एलिफेन्ट फल्सआ। बै आं दहाय आगोलाव देखायनाय दैया नै बेजों गोग्लैबोदों। बा माथो ओरैबायदि मानसि फैखायो नैबे एलिफेन्ट फल्सआवबो। नायबानो जाबाय नोंथांमोना नै बेसेबांबा गाहायसिम नैबे सिरिखौ खालामनानै होदों आरो दैखौ नाय नोंथांमोना। बा बोरैबा गोग्लैनांगौबा सेसखा लोगोफोर। बाबा नै दैया नाय ओरैजाय। आङो गाहायसिम हान्थिलांथारनि। अखा हादोंमोनदां नै दैस्लुं गोजा। बा फाग्लासो माथो एलिफेन्ट फल्सआ। बाबा गिलु बालुथार। नै ओरै बोहैलांदों। नायलांबाय था लोगोफोर नोंथांमोना। आं फुरा बेयाव मा मा दङ बेखौ आङो दिन्थिलांनो नाजागोन। आयौ अखा हादोंमोन। नै बेनो एलिफेन्ट फल्सआ। हरैबो थांजायै जानांगौ। नै गोबां मानसिफ्रा बेयावहाय फट' खेबलायफैदों। दा आंबो खेबजानांगोन। बा नै बिराद मोजां जायगालै। गैलिया बेखिनियानो एलिफेन्ट फल्सआ। आरो नैबेजायलाय माथिं बारो फालाय? बिथिं बारलांनो हाला माथो। बेखिनियानो लोगोफोर एलिफेन्ट वाटारफल्सआ। मारै नांखो गाखोनानै? मेंबाय मोजाङालाय मोजां बिराद ओरैबायदि गाहायसिम न' दैया थान्दा मेंग्लिजोब्बाय आंबो। थौ बेनोमोन लोगोफोर एलिफेन्ट फल्सआ। जास्ट आं नोंथांमोननो माबायदि एलिफेन्ट फल्सआ बेखौ आङो नोंथांमोननो दिन्थिबाय। ओरैजाय नायनो हागोन नै ओरैजाय गासैबो गारियानो गोजा। दा जोङो फिन हान्थिलांफिननोसै सेरापुन्जिसिम। अ माय गड बेनो लोगोफोर एलिफेन्ट फल्सआ। आङो नोंथांमोननो कमप्लिटलि देखायबाय। आरो ओरैजायबो दङमोन मोजां मोजां सिनारि। दा इथिं थांनो हाया फुरा गेट बन्द'। दा बेखिनियावनो आङो दिनैनि भिडिअखौ फोजोबथ'नाय जाबाय। बाय बाय लोगोफोर।